उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि जथुम्मा डिमाकुसि दख'रा एबसुनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो डिमाकुसि गुदि बर' फरायसा आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै गाहामै खुंफुंजालांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बाथाबारि गामिनि बाथाजाहार फोथाराव गासै साननैनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि जथुम्मा डिमाकुसि दख'रा एबसुनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो डिमाकुसि गुदि बर' फरायसा आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै गाहामै खुंफुंनाय जायो। दिनै बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा सानखालि फुंनि समनिफ्राय आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो सोलोंथाइखौ फारियै खुंफुंनाय जायो। जथुम्मानि गेवलां मेलावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि, लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे जिल्ला दख'रा आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे जथुम्मानि सायाव आरो मिरु एबसुनि फैगौ बोसोरसालिया जथुम्मानि सोमोन्दै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा मा बुंदों फै मिथिना लानि। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे डिमाकुसि दख'रा दुलाय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो बेयाव बिथांमोना गेवलां मेलाव दिनैहाय जोंखौ मान होनानै लिंहरदों आरो दिनै बे गेवलां मेला मोनसे जाफुंसार महर मोनदों। मानोना जोङो गेबेङै गोबां बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु आरो दोरोङारि बिथिं जौगाथायनि लोगोसेयै जों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा लानानै दिनै बेयाव जोङो सावरायलायनायनि मोनसे खाबु मोनदों। मानोना दिनै जोंनि माहारिनि गेजेराव रांखान्थि जौगानायजों लोगोसे सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय दिनै गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि थांखि बिथांखि आरो मावथांखिफोरखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादा समाजनि गेजेराव गेबेङै सांग्रांथि लानांगौनि थाखाय, मिथिहोनांगौनि थाखाय जोंहा बिबान दं आरो बेखायनो दिनै राव थुनलाइखौ फेहेरनायाव बायदि थांखि बिथांखिखौ लानानैबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसेयै सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय आरो गुबुन गुबुन सोलोंथाइनि राहायाव जेंना बोस्रांजानांगौनि खान्थियाव जोङो ज' ज'यै खामानि मावोखाय रायजो बिदा फंबायनो मिथिहोनांगौनि जा थासारि दङ आरो बे खाबुखौ दिनै जोङो डिमाकुसि हालामाव मोनदों आरो बेखायनो डिमाकुसि हालामनि सुबुंफोरजों लोगोसेयै जों बेखौनो खावलायो जाहाथे जोङो दिनै माहारि हिसाबै दावगानायाव जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसेयै रांखान्थि जौगाहोनांगौनि थाखाय बायदि खामानि मावनाय, हाबा हुखा सोरजिनाय लोगोसे जोङो दोरोङारि बिथिंजों जोंनि आदब सोरजिनाय, आदब लाखिलांनायखौ जोङो लानांगौ आरो गेलेनाय मोसानाय बायदि बिथिङाव बे ओनसोलाबो जोबोद आखा फाखा आरो दिनैनि समाव रांखान्थि फेहेरनायाव डिमाकुसि हालामा आलादा मोनसे सिनायथि दङ साहाजोंहाय आरो बेखायनो जोङो फोथायनो हायो जे मावनाय दांनायजों जों सोरबिथिं जायखिजाया हाबा मावनानैबो जोङो रांखान्थि जौगानाय, न'खर जौगानायनि थाखाय जोङो थांनो हायो आरो बेखायनो बर'आ गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय, बर'आ मोनसे मास्टार रेस जानांगौनि थाखाय जोङो सोरगिदिं गासै हाबा हारिमुखौ रोंनायनि गेजेरजोंनो जोङो दावगालांनांगोन आरो दिनैबो बर' राव थुनलाइखौ फेहेरनांगौनि थाखाय जोंहा गोबां मावनांगौ दङ। फारसेथिं जोंनि फरायसा हान्जाजों लोगोसे जोंना लेखा फरायनाय हुदाखौ जों बारायनांगौ। मानोना जोंनाव थुनलाइ सोरजिनायजों लोगोसे फरायग्रा मानसिनि संखियाबो बांनांगोन, फरायग्रायाबो बांनांगोन। फारसेथिं फरायनायनि उनाव जोंनि रोंनायनि गियानखौ जोङो गुबुन मुलुगाव आरोबाव बायदि गियानखौ जोङो फोसावनांगोन। जाय गियान फोसावनायजोंसो जोंनि कालचारेल आइडेन्टिटि, जोंनि बर'नि रावनि गनायथि आरो सिनायथि आरोबाव मुलुगाव मुंदांखा जाबावगोन। बेखौ सेस्था खालामनानै जोङो दिनै दावगालांनांगोन। जोंनि फरायसा फंबाय बिनानावफोरजों लोगोसेयै जोंनियाव सुबुं धोननि आंखालखौ जोङो सुफुंथारनांगोन। जोंनियाव गोबां सुबुं धोननि आंखाल दाबो दं। जोंनाव डक्टर थोआ, जोंनियाव फोरोंगिरिनि आंखाल दं, जोंनियाव पुलिस अफिसारनि आंखाल, डिसि एसपिनि बर'निफ्राय आंखाल दङ, जायखौ जों दिनै सुफुंनो हायाखै। दा बेखायनो दिनै जोङो बर' फरायसाफ्रा थिरांथा लानांगोन जाहाथे इयुन समाव जों गोग्गो सोलोंथाइ लानायजोंनो जोंनि नैबे आंखालफोरखौ जों सुफुंनो हायो। ओमफ्राय जोङो बर'आ गेरेमसा हारि जानो थाखाय जों दावगानायनि मोनसे खाबु मोनो। फारसेथिं जोङो दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानैबो बेखौनो मिथिनो लुबैयो जाहाथे जोंनियाव जि गोरोबथा बायदियै जोङो गिदिरथार माखासे थांखिखौ लानानै बे ओनसोल फेहेरनायखौ लानानै जि खामानि सोलिदों बिनि सायाव जोङो मोनसे फोथायनाय लाखिनानै जों मावदों आरो आथिखालाव बिनि खामानिया जोबनाय मोनसे महराव फैबाय आरो बेखौ लानानै दिनैहाय दुलाय बर' फरायसा आफादा जों गेबेङै फोरमायनो हायो जे बे खामानिया मोगथां महर मोनसिगोन आरो बिनि दारैनो सनितपुर, बिस्वनाथ, लखिमपुरनि सिमलुगुरिया बे हालामावहाय आरो बेखौ लानानै जोङो दिनै दुलाय बर' फरायसा आफादा गेबेङै जोङो खामानि मावगासिनो
आरो बेयो मोनसे जोबथा महर मोननायनि लामायाव दङ। जोंनिया बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै गुबुन गुबुन जेरैहाय जोंनि नैबे मेनलि बाउन्डारि इसु फारसेथिं एनजिबि बिथांमोननि केस फोजोबनांगौनि थाखाय आरोबाव गुबुन गुबुन फसंथान जिफोरखौ गायसननांगौ दङ बेखौ थाबैनो मावनांगौनि थाखाय बे मोनसे सावरायनाया जालांदों आरो बेयाव बिथांमोनहा फोरमायदों जे थाबैनो गासिबो खामानिखौ नोजोर बोनानै मावफुंनाय जागोन। फारसेथिंजाय जोंनि बिटिसि ओनसोलाव लोगोसे गोदान ओनसोलखौ सोनायजों लोगोसे आथिखालाव सिट बारायनांगौनि खोथा दङ आरो बेफोरखौ लाजोबनानै दिनै भारत सरकारा सिरियासलि हम सेक्रेटारि बिथाङा जोंनो फोरमायदों आरो थाबैनो जानुवारि दाननि गेजेराव मोनसे 3 खनायारि जिरायनाय जागोन, जाय जिरायनायनि गेजेरजों माखासे गोख्रों थिरांथायाव फैनाय जागोन जे जोंनि बे इमप्लिमेन्टेसनखौहाय माखासेखौ मावफुंनांगौनि थाखाय थिरांथा लानाय जासिगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै बेखौ गोजोननाय मोनदों जे भारतनि नखर मन्थ्रिनि हम सेक्रेटारिया बेफोरबायदि खाबु होनायजों लोगोसे बिथांमोना सिरियासलि जोबोद नोजोर लादों जाहाथे बे एकर्डआ मोजाङैनो मावफुंजायो आरो हम मिनिस्टार बिथाङाबो नोजोर लानायखाय दिनैनि समाव जोंनि एकर्डआ मोजाङैनो मावफुंजालांगोननि फिथाइखौ थायगोन होननानै जों सानो। दा जों नुबाय थादों माने गोदान रायजो सोरजिनायनि बेलायाव जोङो दायो जे कमतापुर इउनियन टेरिटरि माने जिथु रायजो सोलिनाय दा बेयाव जोङो माने बङाइगावजों लोगोसे क'क्राझार गवालपारा बिनि माखासे ओनसोलखौ सरजाबनानै गोदान रायजो दानाय जागोन होननानै बुंबाय थादों बे बेलायाव दिनै बेफोरो मोनसे राजनिति इसु हिसाबै राजनिति दाबि हिसाबै जायखिजाया ओनसोलाव थानाय जों सुबुङा जोंबो बर'फ्रा आलादा रायजोखौ बेंखननानै बङाइगाव जिल्ला लाफानानै गुबुन गुबुन जिल्लाखौ हमजाबफानानै दरं सनितपुर आरोबाव गुबुन गुबुन बाहागोखौ लाफानानै जोंबो संकष्ट सदिया आलादा रायजो दाबिनायाव जोंनि मेपआ प्रप'जाल दङ। दा थिग बिदिनो कमतापुरनि प्रप'जालाबो थानो हागौ। दा बिनिखायनो जोङो दिनै बिथांमोननि बेफोरबायदि दाबिनाया इयुनाव बेयो जे मोगथां महर मोनगोन जों बेखौ फोथायनो हाया। मानोना दिनैनि भारतनि सरकारनि एजेन्डायावबो गोदान रायजो सोरजिनायनि थाखाय बिथांमोनहा जेबो एजेन्डा गैथ'वा आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा बे जायफ्रा कमतापुरनि आवाज होनानै बिथांमोना बेबायदि लाबोदों बेयो माखासे अजुक्ति खोथा जाबाय। मानोना आसामनि सिङाव दिनै धुबुरीनिफ्राय लानानै जोंनि क'क्राझार जिल्ला, बङाइगाव जिल्ला आरो चिरां जिल्ला बे गासैबो आसामनि आंगो ओनसोल जाबाय। फारसेथिंजाय क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाथ' दिनै भारतनि संबिजितनि 6थि फारिलाइनि सिङाव मोनसे खुंथाइ गोहोआव दंखायो आरो बेनिखायनो खुनु फदाय बे एरियाखौ बोखारनायनि प्रश्न गैया। धुबुरी जिल्लायाबो फदायै दिनैहाय आसामखौ गावनानै थांनायनि बेबस्था गैया आरो बेखायनो दिनै राजनिति परिबेसाव बा पलिटिकेल बेबादि टेरिटरियेल डिभिजन खालामनायाव भारत सरकार आरो आसाम सरकारा आसामखौ बेबादि बेंगलजों सरजाबनाय कमतापुरजों हरनाय बेयो खुनुदिन जानाय नङा बेखौ जोङो फोथायो। दा बेनिखायनो बिथांमोननि जे दाबि बा बिथांमोननि जे प्रसार खालामनाय बेयो मोनसे माने राजनितिनि जि मोनसे खैसार बिथांमोननि बे मोनसे थासारि। दा बेनिखायनो बिथांमोननि जि दाबि नांगौ बिथांमोना दाबिदों नाथाय बेयाव रियेलिटि जेबो गैया। बाजिबाथि जथुम्माया फैगासिनो दं बर' फरायसाफोरनि बेयो रायजो राजाखौ मान खावलायदों लोगोसे बेयो बर'नि थाखाय मोनसे गोदान रावफोर माने खबरफोरा दा बोरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया रौतानि बड'लेण्ड फोथार होननाय मोनसे हालाम जायगायाव थि खालामनाय जाबाय। बेयो 27, 28 आरो 29 जानुवारि खालाराव जागोन आरो जों मिजिंथियो बेयाव लैहोर लैहोर बयबो बर' हारिनि गासैबो मोजां मोनग्रा बेवहाय गुबुन गुबुन हाबाफारिखौ नोजोर बोनो बाहाय बाहागो लाहैगोन आरो बिनि गेजेराव जों मिजिंथियो जोंनि बे मोनसे जथुम्माया जारिमिनारि मोनसे जथुम्मा जागोन। मानोना बर'नि एबसुनि जि समाव बावहाय कनफारेन्स जादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आफादगिरि जालांदों आरो बिनि उननिफ्राय माखासे जारिमिनारि थिरांथा फैदों आरो दिनैबो जोंनि गोरोबथानि उनाव रौतायाव जिहेथु बे कनफारेन्स मोनसे जागोन आरो बेखौ लानानै जोंहा जारिमिनारि माखासे जाफुंसारनाय थिरांथा फैगोन बेखौ जों मिजिंथियो। बाथाबारि गामिनि बाथाजाहार फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 54थि बोसोरसालिया जथुम्मा आरो डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो डिमाकुसि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्माया नैबेयाव खुंजादों आरो बियो मैयानिफ्राय जानानै दिनैयो जोबथि गेवलां मेल जागासिनो दङ। दा मैयानिफ्राय बेवहाय डेलिगेट सेसननिफ्राय लानानै गोबां हाबाफारिफोरा साननैनि जिथु हाबाफारिमोन बियो मोजाङै मोजां जालांबाय। दख'रानि जानानै खोब गोजोननाय मोन्दों। मानोथो होननानै बुङोब्ला रायजोफोरा जोंनि खावलायनाय बायदि नैबे साननैनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। मैयानि जिथु डेलिगेट सेसनमोन
दुलाराय जोंनि दखरा बर' फरायसा आफादनि जि डेलिगेट सेसन आरो बर' उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि जि डेलिगेट सेसन मोननैबो हाबाफारियाव रायजो राजानि जिथु सापर्ट बेयो खोब मोजां जादों आरो दिनै फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय लोगोसेनो जिथु सोलोंथायारि सावरायमेल बे गासैबो हाबाफारिफोराव रायजो राजानि जि सापर्ट लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैनाय आरो दायो गेवलां मेल बेयावबो माने जोंनि लुबैनाय बायदि रायजो राजाफोरा फैना बेवहाय सापर्ट खालामफैदों दा बेखायनो दखरानि जानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो साफ्रोमबो जोंनि दखरानि सिङाव गोग्लैनाय गुबुन गुबुन गामिनि साफ्रोमबो रायजो राजा हारि अनफावरि बिथांमोननिसिम जोङो दखरानिफ्राय साबायखर बावहरदों आरो बेजों लोगोसे नैबेखौबो बुंनो सानबाय मैया जोंहा दखरानि डेलिगेट सेसनमोन आरो बे डेलिगेट सेसनाव जिहेतुके देग्लायनि नैबे बोसोरा बिबान माने गोदान बिबान दाफुंनायनि मोनसे सेसनमोन आरो मैयानि डेलिगेट सेसनाव डेलिगेट्सफोरजों रायलायलायनानै सावरायलायनानै आरो डेलिगेट्सफोरनि गनायथिनि गेजेरजोंनो गोदान मोनसे बिबान दखराया दाफुंनानै लादों दा बेवहाय जोंखौ आंखौ आफादगिरि आरो सन्जय बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'दों गोदान बिबानगिरि हिसाबै एसे उसुखुथुआ जादों माने बोरै मावलांगोन बे जायो फारसेथिं खाफाल गोनां होननानैबो सानदों मानोथो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जाबाय आरो बेयो मोनसे बर' माहारिखौ फोथांनाय फोजौनाय माहारिखौ माने गेरेमसा महरै गायसननाय बिनि थाखाय खामानि मावबोदों दा बे आफादनि सासे सोद्रोमा जानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादाबो 46 बोसोराव आगान होबाय आरो बे 46 बोसोराव डिमाकुसिजों सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थियारि बिथिङाव समाज फोसाबनायनि बिथिङाव दा 46 बोसोर बे मोनसे दखरा आफादनि दिनै आं सासे आफादगिरि जानानै गोजोननायबो मोन्दों आरो गावखौ खाफाल गोनां होननानैबो सानदों नाथाय फैबाय थानाय समाव खामानि मावनो हागोन आं बेखौ आंनिफ्राय एसेबां माने सानाखै थेवबो रायजो राजानि मददजों आरो जोंनि साफ्रोमबो मावथि लोगोफोरनि मददजों फैबाय थानाय समाव मैयानि डेलिगेट्सआव जिखिनि जोङो थांखिफोर रनसायबाय आरो जोङो जिखिनि खामानि मावनो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाफोर बेफोर खामानिफोरखौ मोजां रोखोमै मावलांनो सानगोन नाजागोन आं बेखिनिखौनो फोरमायथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।